खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाफिनलायबाय बेनिफ्राय लोगोफोर आं दिनै गोबावनि उनाव मोनसे भिडिअ लाबोदों आङो भिडिअ बानायथाराखैमोन माने ब्लगबो लाबोथाराखैमोन आंनिया एसे प्रब्लेम जाना दङमोन इउटुब चेनेला आं बेनि थाखायनो गिनाय मोननानै भिडिअखौनो बानायथाराखैमोन आरो माने दासो मोजां जाफिनबाय बे प्रब्लेम जानाया माने आङो मिउजिक भिडिअबो होदों मोननैसो बेनिफ्राय आरो ब्लग भिडिअबो बानाय होदोंमोन नालाय बेनि थाखायनो मोनसे माबा जादोंमोन आं बेनिफ्राय बोरैबा गिनाय मोननानै भिडिअखौनो बानायथारासै आरो माबा जाखो माबा माबोरै होननानै साबसक्राइबाराबोथ' जाखांबाय बेनिफ्राय आरो मनिटाइजनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बेयाव मोनसे माबा फैदों आरो बेनि थाखायनो आङो भिडिअ बानायालासिनो दोनथारदोंमोन बेनिफ्राय दा आंनि मा भिडिअफोराव दा सिगाङो एसे एनै ओरैनो भिउस जायोबाबो दा जानाय नङा गोदान बानायफिननानैबो होनाय बायदि जासिगोन ना आंनिया भिउ फैयाखै आरो फैनाय नङा सर्टस भिडिअबो होआखै आङो ओमफ्राय दिनैसो दा गेजेर गेजेर होबाय थासिगोन लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोनाब्ला आंनि भिडिअफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय आङो लोगोफोर भिडिअ होआलासिनो इमान दिन गारना दोन्दोंमोन आंनि बे चेनेलखौ आं माने बे मोनसे प्रब्लेमा जानायनि थाखाय माने बुंथ'लिया बयनिबो सिगाङाव खोन्थानोबो लाजिनाय मोनलायो मा बोरैबा मोननानै बेनि थाखाय आङो बानायाखैमोन ओमफ्राय दा बानायाखै बुहुद माने भिडिअ लानो गोसो जादोंमोनब्लाबो बानायनो गोसो जादोंमोनब्लाबो बानायनाय जायासै मागोनि सिगांनिफ्रायनो बानायनाय जायाखै मागो दमासि टाइमावबो बानायाखै नै दा साननैसो सिगाङाव फिसालानि बार्थडे थांबाय बेफोरखौबो आङो भिडिअ ओरैनो बानाय दोन्दोंमोनबाबो भिडिअखौ होनाय जायाखै आं माने ओरै बानायखायासै आरो मोजाङै बानायखायासै आङो ब्लग भिडिअ होगोन होननानै माने आं भाबिबाय थाखादोंमोन सिगांनिफ्राय आङो आरामसे बेफोरखौ मेम'रि हिसाबै आंनि इउटुब चेनेलाव सोना दोनगोन ओरै होननानै सानदोंमोन आरो होगोन होननानै भिउ फैलागिदा फै ओरैनो सोरनाबा आपल'ड होना दोनगोन सानदोंमोन आरो नाथाय जायासै आंनिया भिडिअ बानायनाय साननानै माने बिनि थाखाय आं एसे दुखु मोनदों आरो दासो मोजां जाफिनबायना चेनेला लोगोफोर अन्नानै प्लिज आंखौ सापर्ट खालामफिनदो सिगां जेरैबायदि अननाय मोजां मोननाय होदोंमोन नोंथांमोना आंनि चेनेलाव आंनि भिडिअफोरखौ नायनानै आंखौ सापर्ट खालामदोंमोन बेबायदिनो दाबो आंखौ सापर्ट खालामफिनगोन होननानै आं आसा खालामो आरो नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौनो बुंनो होननानै आङो भिडिअ बानायनाय जाबाय आरो ब्लग भिडिअ मा बानायगोन मा मागोनबो जायो आरो बेनि सायाव खुदिया खासे दङ नालाय बेजोंबो भिडिअ एसे लानाया एसे गोब्राब जायो आंनिया अब्लाबो लोगोफोर आङो नाजालांगोन आंनि बे चेनेलाव गोदान कन्टेन्ट लानानै आङो भिडिअ लाबोफिननो नोंथांमोनहा आंखौ एसे सापर्ट होलांफिनबाय थाबानो जाबाय आरोना स' बिदिब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ बारा फोलावबाय थालिया बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ गोदान मोनसे कन्टेन्ट लानानै नोंथांमोनजों लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर दा बेखिनिखौनो बुंनो होननानै भिडिअ बानायबाय आङो